गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ चिरां जिल्लानि रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि बिसायख'थिनि फिथाइखौ मैया फोसावबाय। समबाय समितिनि बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायाव गासै 15 मार्चनि बिपिएफ दोलोनिफ्राय गासै 6 बिजाथिफोरा देरहासार जाबाय। बेराफारसे इउपिएल दोलोनिफ्राय 9 बिजाथिफोर देरहासार जाबाय। बे बिसायख'थियाव बिपिएफ आरो इउपिएल मोननै दोलोनि गेजेराव गोख्रों जुजिलायनाय जादोंमोन। गसाइगाव श्रीरामपुराव हराव दावबायग्रा बासनिफ्राय गान्जा बोखांदों। खाथि रायजो मेघालयनिफ्राय फैनाय गंनै बासनिफ्राय गान्जा बोखांदों श्रीरामपुर पुलिसा। सिमा 5 स्टार ट्रेभेल मुंनि WB73F3135 नंनि बास आरो जाय रामकृष्ण मुंनि हराव दावबायग्रा गंनै दावबायारि बासनि दावबायारि बेगनिफ्राय बोखांनो हायो गान्जानि पेकेट। सर्ट सुलुंनि गेजेरजों सिमलटापु पुलिसा श्रीरामपुर गेटनि बायजो रायजोआरि सिग्रोमग्रा जायगायाव सिग्रोमनानै गंनै बासनि दावबायारिफोरनि बेगनिफ्राय माखासे पेकेट गान्जा बोखांनो हानायजों लोगोसे माखासे दावबायारिफोरखौबो लाखिनानै जेरा सेबदों सिमलटापु पुलिसा। हराव दावबायग्रा गंनै बासआ बायजो रायजो मेघालयनिफ्राय सोनाब बंग'नि सिलिगुरिसिम थांगासिनो दंमोन होननानै मिथिनो मोन्दों। बिटिआरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थुक्राझाराव बेरेमोदै सोदांग्रा इउनिट लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। माहारियारि बेरे फिसिनाय आरो बेरेमोदै मिसननि नेशनेल बी बोर्ड मिरु सरकारनि आबाद आरो आबादारि अनसाय बिफाननि फान्डजों बेरेमोदै सोदांग्रा इउनिट लुनायनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनाय जायो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटलनि थुक्राझाराव लुनो गोनां बे इउनिटनि अन्थाइ खाम्फाखौ हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया चिरांनि डिएफअ ब्रह्मानन्द पाटगिरि, एमएलए जयन्त बसुमतारि, हाग्रा बिफाननि गोबां मावख'गिरि आरो इउपिपिएलनि मावथिफोर नुजाथिनायाव बेखेवनो हायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय देग्लायनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायना टप 10 मासिआव जायगा आवग्रिनो हानाय जिल्लानि फरायसाफोरखौ खाग्राबारि दखरासनि बेन्दोङाव थानाय जनता गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव उदालगुरि जिल्ला एबसुआ बरनायजों लोगोसे थुलुंगाखां मान बावनाय हाबाफारि लादों। मैदेरनि उदखाराव न' बां माइ माइरं सिलिंखार। क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाय बन्दरनि 1 नं सिल्किकाटा गामियाव हाग्रानि मैदेरा उदखार खालामफैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय हरनि 9 रिंगासो समाव हाग्रानि मैदेरा सिल्किकाटा गामियाव हाबफैनानै मंगलदै ब्रह्मनि न' बांखौ सिफायनायजों लोगोसे माइ माइरंखौ सिलिंखार खालामलाङो। एपिडिसिएलनिफ्राय चिरां जिल्लानि थाखाय गोनांथार फोसावनाय। चिरां जिल्लानि माखासे ओनसोलफ्राव 1 जुन खालारनिफ्राय 5 जुन खालारसिम फुंबिलि 6 निफ्राय 10 रिंगासिम मोब्लिब गोहोआ बन्द थागोन। गाहायै फुरफ्रागाव, किसान बाजार आरो साफ्राकाटा ओनसोलफ्राव गोहोम गोलैगोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जोबोद गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्ला बरबरिनि निहारिका बसुमतारिया मिस डिभाइन इन्डिया फेशन श' देरहासार जानो हादों। थांनाय 29 मे खालाराव गुवाहाटीनि रुक्मिणीगाव अडिट'रियाम हलाव खुंजानाय मिस्टार एन्ड मिस डिभाइन इन्डिया फेशन 2023 नि बादायलायनायाव बाक्सा जिल्ला बरबरिनि निहारिका बसुमतारिया देरहासार बान्थाखौ आवग्रिनो हादों। लुइट फेशन स्टुडिय'नि बानजायनायाव खुंजानाय बे मिस्टार एन्ड मिस डिभाइन इन्डिया फेशन श' 2023 आव गिबि उइनार टाइटेलखौ मोननो हानानै फोरमायस'हायै गोजोननायखौ फोरमायदों निहारिका बसुमतारिया। मख'नो नांगोन दि निहारिका बसुमतारिया आथिखालाव बर'मा फरायसालिमायाव फरायबाय थानायजों लोगोसे मडेलिंखौबो लांफाबाय दङ। बिथाङा एवेसाम रकस्टार प्रेजेन्टनि बानजायनायाव खुंजानाय मिस्टार मिस एन्ड किड्सनि फेशन श'आवबो मडेलिं अफ द इयार 2022 आरो ग्रेन्ड बाक्सा 2022 आव गिबि रानार आपखौ मोननो हादोंमोन। निहारिका बसुमतारिया बुंथिबावोदि मडेलिंआ मोनसे फेशन आरो प्रफेसर जानाया मोनसे जिउनि थांखि। बे थांखिखौ लानानै अरायबो खामानि मावलांनांगौ बिथाङा फोरमायथिदों।